गिबियावनो खुलुमनाय। दिनैनि समाव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो, जोंनि बर' समाजाव जाबायदि जाबाय थानाय बेखौ लानानैनो जोंनिसिम माखासे फानजा हैनाय जोंनि बर' बिमाफोर बिथांमोना जोंनिसिम माखासे बाथ्राखौ दैथायहरदों। बेखौ लानानै आं माखासे बाथ्राखौ बुंनो सानो। रश्मि आरो रजे, समायना आरो रमायना बिथांमोना टंला बैग्रिबारि गामिनि। गिबियावनो बैग्रिबारि गामिनि मानगोनां रायजो राजा आरो आदै आरो मादैमोन, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुदोंब्ला जोंनि फारसे थाबैनो फन खालामगोन आरो फोरमायहरगोन। ओरैबायदि बाथ्राखौ जोंनिसिम फोरमायहरदों। रश्मि बिथाङा जोंनिसिम माखासे बाथ्रा फोरमायहरदों। बिथांमोनखौ राजस्थानाव लांनानै लांग्रायाबो गुवाहाटिनि होननानै माखासे बाथ्राखौ फोरमायहरदों। नाथाय बिथांमोनखौ फन रायलायनो थाखाय सम होआ, बिथांमोनखौ रायलायनो थाखाय जेबो खाबु होआ। आं बेखौ लानानै माखासे बाथ्रा बुंनो सानो जे बिथांमोनाबो आरो मा बुंलांखो, बिथांमोननि बुंहरनाय आरो माबायदियाव दं आरो बिथांमोनखौ माबायदि हाराखास्ति खालामो, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा थारैनो बुजि मोनो। देहा फालांगिरि खालामहैजानाय रश्मि, रजे आरो समायना आरो रमायना बिथांमोना ओरैबायदि खालामजादों, जोंनि बर'फोरानो 15 जन 16 जन दं, 16, 17 जन दं होनना खोन्थाहरदों। नाथाय बिथांमोनखौ सोरजोंबा हाबा होनाय, सोरजोंबा जिनाहारि खालामजाहोनाय बा गाज्रि लामायाव थांहोनाय, देहा फालांगिरि खालामनाय बेफोरबायदि खालामबाय दं होननानै जोंनिसिम माखासे बाथ्रा फोरमायहरदों। आरो लांग्राया 2 लाख 3 लाखआव फानहैदों होननानै माखासे बाथ्रा बुंहरदों। आरो बिथांमोनखौ गोबां हाराखास्ति खालामनायनि माखासे बाथ्रा बुंहरदों। बेनिखायनो टंला बैग्रिबारि गामिनि आदै मादै आरो आदा बाजैमोन, आरो बेखौनो आं खावलायनो सानो, नोंथांमोननि गामिनि रश्मि, रजे, समायना आरो रमायना नोंथांमोननि फिसाजोफोरा गैयाब्ला जोंनि फारसे फन खालामनानै माखासे बाथ्राखौ सोंहरनो हागोन। आरो रश्मि बिथाङा गावनि बा खालामजानाय बेफोरनि सायाव मा बुंहरखो, नोंथांमोना खोनासंलाङोबा थारैनो बुजि मोनगोन आरो जोंनिसिम कल खालामगोन। रश्मि, रजे, समायना आरो रमायना मोननि बिमा बिफाया सोंहरगोन, दिनै गावनि फिसाया बहा दं, हयथ' बहा गैया, नोंथांमोना मोनथियाबो जानो हागौ। बेनिखायनो जोंनाव फन खालामगोन। आं बे खिनसेखौनो खावलायो, जाहाथे जोंनि बर' समाजनि आंगोनि बिब' बिनानाव गासैनिसिमबो आंनि खावलायनाय, जों माब्लाबाबो गुबुननि रां रुफा देखायनायाव, गुबुननि गोदै राव बुंनायाव जों गोसोखौ गोजावनो होनो नाङा। आरो जों माब्लाबाबो रां रुफाजों संसार जालांनो सानदों बे नङा। आं बेनिखायनो खावलायो, सोरनिबा गोदै राव बुंनायाव जों मालाबाबो गोजावनो नाङा, गुबुन हारिनि अननायाव जों मालाबाबो गोसोखौ हेगारसारनो नाङा। आरो गावनि थांखिसिम थांनो थाखाय जों गुबुननि रां रुफायाव बा गुबुननि खोथा बाथ्रायाव जों गोसोखौ फिदिंनानै लानो नाङा। आं बे खिनसेखौनो खावलायो। जों गासै आंनि फंबाय बिनानाव आरो बिब' गासैनिसिमबो आं खावलायो, जों माब्लाबाबो गाज्रि लामायाव थांनो नाङा। जों गावनि लामायाव अरायसम होसोगोन, गावनि थांखियाव थांगोन, गुबुननि खोथा बाथ्राखौ जों खोनासंनो नाङा। आं बे खिनसेखौनो खावलायनाय थाबाय। बहुद बुग्लि सुग्लि खालामो, मोजांखौनो दोना। बेफोरबायदि जाय लाबोनानै होफैग्रा बिसोरो जायगा मोनसेयाव थाथेरा, खारबाय थायो अबाव। बै लांग्राया सोर? लांग्राया गुवाहाटिनि। मा जायगानि बेयो? बेनि फट' दंना गैया? बिनि फट'खौ आङो सम लानानै हरनांगोन। बिसोरो जमा खालामबाय थादों। आं होनदों आंनि बिगुमैसो, बिसोर आंखौ मोनथियाखै होननानैसो आं थगायदों नोंसोरजों रायलायनायखौ। नों ओमफ्राय फनखौ बुख्रुबनो नागिरदों, ओमफ्राय सेबबाय थादों बिसोरो। ओमफ्राय नों मा जायगानि? आङो टंलानि। ओरैनो एरिया मा नोंसिना? टंला मा गामि? टंला बैग्रिबारि सक। टंला बैग्रिबारि? औ। ओमफ्राय नोंनि बेसेबां जाखो? आंनिया 26। 26? औ। ओमफ्राय आरो दङ, उन्दैफोरबो दंथारो।
ओमफ्राय नोंनि हौवाया अबाव दं? बेसाराफोर बिसोरबो आंखौ सिरि सिरि फन हरखुमायो गासिबो बेयावनो दंजोबो राजस्थानावनो। सोर दंजोबो? राजस्थानावनो दंजोबो बिसोरबो आंनि लोगोफोराबो। मा मावनो थांदोंमोन नोंसोरो? मावनो माने जोंखौ लाबोनानै सोरनिबा न'खराव हाबा जानो होदों, सोरनिबा न'खराव बिदिनो सोरखौबा गाज्रि हाबा खालामनो होदों, बिदि खालामदों। आंखौ हाबा जानो होदों, हाबा जानो होनानै दा मोजां नङा। औ बै लांग्राया बर'आनो दा ना? औ फिसाइया बेनिनो, फिसाइया हजोंहाय थाथेरा। लांग्राया हौवा मानसि बर'आनो दा? हिनजाव। बै हिनजावनि फट'खौ हरनो हागोन ना हाया? हागोन, नाथाय दसे सम दाननानै हरनो माबानांगोन आङो। बिसोरो खाथि खाथि जमा जमा थाजोबदों आंनि सेर सेर। नोंसोरनि न'खरनि बिमा बिफाया दा नोंखौ बिदि जादों होनना मिथिना मिथिया? रावबो मिथिया, सासेबो लोगोफोरनिखौबो मिथिया, बिसोरो मबाइलबो होखाया। ओमफ्राय दे दा नोंसोरनि एरियाया मा एरिया? नों थाबैनो बेयाव SMS खालामना हरनो हागोन नामा? बेखौ आं नाजानोसै आदा, दा बिसोरो खाथि खाथि दंजोबो, बुबावनोसो नागिरदों। ओमफ्राय दा नोंनि जायगानि एड्रेसा मा? आं गाबोन थांगासिनो नोंनि जायगायाव। आं खिथाहरगोन दसे उनाव, गासिबो खाथियावनो दंजोबो बिसोरो। नोंनि बिमा बिफानि दसे नाम्बारखौ उनाव आं दानो। मबाइलखौ लाखोमानानै खिन्थाहरगोन। नोंनि बिमा बिफानि नाम्बारखौ हरलाय दानो। औ। ओमफ्राय ओरैनो नोंहा नामा मा नाम होनो नामा? औ दे। खोनासं, नोंनि नामा मा होनो? नामा नोंनि नामा? आंनि नामा रश्मि। रश्मि? औ। ओरैनो जेनेबा नोंसोर थांनाय मानसिफोरनि नामखौ, माखासे मानसिनि नामखौ खिथानो हागोन नामा? औ, रजे, समायना, बिरबायना। मा गामिनि बिसोरो? बिसोर मा मैना, गामिनि? जों गामि मोनसेनिया जाहैबाय, जों गामि मोनसेनिया साबा आरो दस्रा गामिनिया साबा, ओमफ्राय आरो मोनसे गामिनिया साथाम। नोंसा आइनि बाबानि नाम्बारखौ दानो हरलाय आंनो, नों थाबैनो SMS खालामना हरखोमालाय। आंनिया मा बाबा गैया आदा। ओमफ्राय बै लोगोनिया? लोगोनिया दङ दा, आं नै हरथ'नो हाया, बिसोर बुनो नागिरबाय थादों। हाया। दसे दोनथ'नानै आं दा दसे उनाव हरगोन। आंखौ बुं, DCI अफिसनिफ्राय फन खालामदों।